bि गुसिंग्रा सुवारालाय दाबो मानो मोनफैलाब्रा दाथां मोखौ किदाना गावनो खोजिमा होनो लिंनानै मारै मा रखम गोबाव नेगासिनो लैयो मासा लामायाव सोरबा सिख्लाखौसो लोगो मोननानै दै खारलांजाबाय खोमा आङो ओरै देबे खालामबा बयागा थांनो बायो मिथिगोना मानो ओरै मस्थ' गोबाव खालामगोयो गालागोनलै बेखौ बिदिबा जा सानै थांगोन yang खोजिमाखौ तुग्लायनो हाबाबो खनखांनो हानाय नङालै बेखौ बया सुया वरपब जोबखायो होनबालाय सोरथो खनगोन सामब्राम ए गुसिंग्राया फैदो र' इनो खनगोन आरो ओइ नोंबो पेरा साइडसो होनबालाय आमुरानि पेरा साइड आंलाय जाता पेता खोथा बुंनो आंखो सौख्ला दोननायगोन दानो पेरा साइड माने मालायनि सायाव सोनारनानै जाग्रा बुरबाक एने पास नासन sampai mimpi salah minta kau pelatih ide ike wah बै न'खराव लिट्रिन दंना गैया खिनो ओंखारदों मेथाइना बहा थांनो लिया आनो दखानाव मेथाइ जानो थांनो नागिरदों दादि अ इदि नोंसा बाबाया मा खालामदों सामथाया बाबाया न'आवनो दं आं फैबा आइनि दख'ना सुगासिनोमोनलै नंगौ ओरैनोबा माथो दुगाथार माथो बेलाय न'आव हिनजावनि दख'नासो सुना होयो आरोना बाबाया मैया आइ गोदान नागिरनायनि आइजो हासिबजोंनो बुनोसो जादोंलै बेखायनो बाबा बायदि जाना दै आदा दै नों जोंजों थांफानो जोंदि खोजिमा होनो थांदोंलै खोजिमा नंगौ अबावलै ओइथिंलै मैनामोननि बारिथिं आंनि क्लासमोननि न'थिंसो माथो होनबा नों लाग्राल' जा आदा गोथाव बुरजा जानांगौ जा आदा फैबायानो माथो दख बोरो माथो खोजिमा हानग्राफोरा रेडियानो गैया माथो मोखौ गिजानाय दासो मोनफैना मारे खोथा बुंनो होदों नायसन मा रख' मानसिलै दहायनिफ्राय इमान ओरै गोबाव नेगासिनो दोङो आंबो थांगोन दे गोसिंग्रा दादा नोंबो थांगोन नों साबाबा सामथाया रायबालाय रालै जेबो होनाखौ आरो दान्दा गंसे लानांगोन ना आरो बाल्थियाव दै लानांगोन एथ' नारखेला लायगोन मेन्टेल दिनै माथो नोंखौ बांगाल बोराय बायदिसो नुदोंलै आसो माथो नंदो बोरैलै माथो मैथाखौब्ला माथो पासासेबो गैया सोरबा हाहानना लांजोबबाय खोमालै ना दादि जानो बोरो माथो बेयावबो गैया मिसासोलै जोंना दिनै खोजिमा बिदै मोनजानाया खोजिमा बिदै मोनाबा बिमाखौबाबो एवना जाहैगोन दे दादि फाग्ला गथ' बिमाखौ जायो नामा सोरबा माइब्रा बिदिनि जौजों खोजिमा बिदैजों गारदाव जानो साननाया मा जाबावोलाय बैसागु खाथि मोनफैनायखाय थांनो सानदोंमोनलां थाइजौ बिफाङाव थायो होननायखाय खान्थालफोरावबो थायोलै जाम बिफांफोरावबो थायो मालाय जों फैनाय सिगांनो सोरबा हानना लांजोबबायदां दादि मोनलालै मा होनो खोजिमाया अरोना जोयोलै जोआबो अराबो जाम्बा उसुबिदा जायगायाव खुदुमना होयो खोजिमाया नोंनि मोदोमाव माला मानबायनानै नुनुमानि खुदुमहैगोन पात्ता मोननाय नङा नों राजा ओमफ्राय खोजिमाजों मोज्लायजों दाबायदों नांलायबा सोर हागोनलै खोजिमायानो हागोन आरो डेन्जार पावार खोजिमाया मोस्रोम जाथोनि एक्टरसोनो एक्टर खोजिमाया मोस्रोमफोरनि दाखुआलाय सोरथ' होमबा मोस्रोमफोरनि दाखुआ जाबाय मोज्लाय मिथिबाय गांथो सिगांनो जानायाव मोज्लाय जानायाव बाबाया खोजिमाखौ गारना होफैदोलै खारनायनि बेखायनो नोंसा बाबायाबो मालाबा जौ फेनानै उन्दुना थाफैबा खोजिमा बासाखौ गारलाना होफै होमबानो निसाया खारगोन मोखौ गिजानायफोर नोंसोर याव मा मेल पागायगासिनो खोजिमा नागिरनाया ओरै नागिरबोदोंमोनलै जोङो गैया माथो बासासेबो मोखौ गोथैफोर आं नागिरबोनाय किं बयाखै दङ बै माकार दांनिया नैनि क्या बात बाथाय नंगौना नङा आबैया मानो माकार देखायनिया गथाथ' हयना नहय बे दंमारो नायाव बाप्पा साथाम गोजो दं आं दहायनो बुंदो दख बयद्ध दं होननानै खोद बुरबक मा बयद्ध बेलाय तामाम दं होन तामाम जामाफोर बुहुद दं होन बुहुद मोदाय नङालै मार बुरजा दं होन मार बुरजा मोखौ गोथै नोंनाबो जायाखै दां
कात्रा डेन्जार बुरजा दं होनबानो जाया नोंनाबो जायाखैदां बिराद बुरजा दं होन बिराद बुरजा नोंनाबो जायाखैदां जोबोर बुरजा दं होन जोबोर बुरजा नोंसोर खोजिमा हाननो फैनाया बादायलायबाय थागोन नामाब्रा दे मेथाइ खावब्ला हाननोसै बुजिग्रा नों गाखोदोलै नों हायो जाम्बा बारा गोजौ नंखाया दान्दाजोंनो मोना सौखागोन हेरि बयद' बिदै दं रकम बादि नुदोंलै बेथो बया सया जानांगोन हानाखैनो जानायनि गरम गोजौआव मोफौ हायाव बाहागो जायाबानो जाबाय हानदोलै हानदो मेन्टेल नोंनो याव मोखौखि जानाय मोदलाया गावाथ' उदायग्रायानो मालायखौसो थिनबाय थागोन इयाव जाता पेता माक्सा बसा मालाबा खामानि मावो नामा जाम्बा मुरानि बस देलै हानदो दालि मेन्टेल मेथा खब्ला बाल्थिंखौ इयाव लांना दोनथां दा सोमब्रनांगोन ना दैयाव र' इयाव दोनफै इयाव ना नों बेयावनो थानानै आजावग्रा जा राजा आरो हायोबा केस हम केस केस हमनो अरफबजोब्बाला अरालै बियो खोजिमा जाम्बासो आरो नोंनो केस हमनो हायोबा बुरजासिन होगोन दे राजा आरो राजा खोजिमा बासाखौ केस हमनो हायोबा माखौ नांगौ बेखौनो मोनखायो नै होमबाथ' आंनि क्रास मैनाखौ मोनखागोन आरो बल बादि हेड लानो हाबाथ' डेन्जार माहाजोन जाखायो नोलै मैनाखौ मोननायनि केसखौनो हमनोसैलां या माक्सा गथ'खौ मा खालामनो नागिरदों बिसोर जाम्बा सिथा र' हमदो हेरि आं हाबनोसै केन्तु बिदि माका हायाव किरिनानै आलि बिलि जाबा आं मिथिया केन्तु आं खननायाव गैया देख्लायदो दे दादि मेन्टेल हमबाय दादिखौसो लानो लाफैदो हमबाय इदिनो दसे लाथ' राजा इदिनो लाथ' मानबाय जुबायसोलै हमदो karena नुदों आंनि मोदोमाव बाफबजोब्बाय अरा जुबाय आयो बालानो टेन्ट' मानि अरैदो लायजोबगोलै अरखायनि राजा अरखायो जेबो नङा लाबो गाफैना होजु किथु मानि नुनु मानि अरलायजोब्बाय उनथिंबो सिगांथिंबो हारसिं खारगोननि जेबो नङा नायबाय थाबाय दोलै लिंबोनानै खेंगेट बबेथिं अरैखोलै मिथिलालै जालाबो हामलाबोला नोंसोरखौ मामिनिसो खोथा नायगोन बेफोर मानि मा होनदों जाला इयाव मामि माखासे गथ'खौ ओरै लिंबोनानै खोजिमा बाजा हमनो होननायाव अयनाय जादों खोमालै गैलालाय फुरा न' खोथा हेमारगोन इयो दे गावसो थांदो जोंथ' थांनो होआखैना खोजिमा हानायावलाय अरखायो माथो दे हानबावदो जोंहा बासानैया सासे खमायलायबाय बुरजासो मोनजादों टेस्टि ना बुस्थुआ गोथावानोमोन गोथावालाय एवनाया एसे मोजां जाबावनायबा गोथावसिन जाबावगौमोन आरो देख' जाबा जानानै लाइ बिसिग्राया नोंनोलै बिसिग्रा हेरि खारैजों संनायबासो गोथावसिन जागौमोन खोमा रखरा फाग्ला बेखौनो खारैजों जायो नामा टेस्ट नायनायरा बैसागु देग्लाय खुन्थिंलायनाय लोंनांगौ रखरा नों खुन्थिंलायनाय लोङोबा आं हा सुगुलायनाय लोंगोन आं गोबा गुलायनाय लोंगोन गुसिंग्रा नासो लोंबाथाय एसे संला मंला सदर बदर जायो आरो मा नांग्रांलायखो आहालाय थांनाय बोसोरनिखौ बावबाय थेलाजों बुद्रा लांनाय गोनां जानायखौ ओइनो सामथाय बैनो दख हाराम जादा थालिरा मादाफोर मा गरम ब्रा सामथाय गरम नोंसोर आंनि मेथाइखौ मा खालामहरनाय जिरायब्रा जिरायनो मोजां रायलायनि सामथाय सोला जिरायनोसो गदा आंखौ नोंसोर गथ'खौ बिदि थगायनानै माबा खालामना हरो गावसो माबादोंलै गावसो हानदों माथो नोंसोरसो लिंनानै खोजिमा बासाखौनो केस हमनो दोनो नङाले नों दसे जिरायग्रोलाय एसे लोंनानै थान्दा खालामग्रोलाय जों बुजायनि आंखौ बुरखायदों आइदै बाला जानाय नङा नोंसोरखौ खारदो खोजिमा जाबावना नोंसोरो जोख्लायजोबगोन आं नोंसोरनि बिसिनायावनो गारहैनो नागिरो मालाबा अखिबावदोसो आरो जोख्लायबा लस जागोनलै आंहा नै बेयावबो सारायसे गोसो दं हाजिरा उथिबाय दिनै बेखौनो लानो थांसै आं रागा जोंफ्लानानै फ्रियावनो खोजिमा बिदै मोनजासिगोन र' दिं न'आवबो जेबो ओंख्रि गैखायामोनलै फिसालाया अरजानायनि फिलुआ फैबाय र'